गुबुन हौवाजों मोजां मोनलायनानै जे बुथारजाखोना सुइसाइड खालामखो जों मोजां मिथिया नङा होमबा रायजोफोर। नैबे बर'नि सासे फिसा सुस्मिता बसुमतारी गोबां निउस चेनेलावनो नोंसोर नुखाबाय जानो हागौ रायजोफोर। दिनै बन्स' आफादनि सोद्रोमाफोरा बिथांनि सुइसाइड जाखोना बुथारनानै गालांखो बेनि फारसे मा खोथा फोरमायखो नैबे भिडिअनि गेजेरजों नुगोन रायजोफोर। नैबे भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय रायजोफोरा। आरो नोंसोर बेफोरनि फारसे मा सानो, सुइसाइड जाखोना बुथारखो? बुथारदोंआनो जानो हागौ आंनि मथेबाथ'। रायजोफोर नोंसोर मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय नोंसोर मा सानो। भिडिअखौ नायलांजोबदो आरो गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामनो हो रायजोफोर। जों खोनानानै जोबोद दुखु मोनदों। मैया जि घटना गुवाहाटियाव जानानै थांदों जोंनि बर' बिनानाव सुस्मिता बसुमतारी, बिथाङा मैयाहाय सुइसाइड जादों आरो बिथाङा गोमाबाय होननानै जों खबर मोनदों। नाथाय बेजों लोब्बा दङ होननानै जों बिथांनि बयफ्रेन्ड गुबुन हारिनि मोजां मोननाय बेखौ जरित' दं होननानै जों खबर मोनदों। दा जोङो बर' माहारि फरायसा आफादनि जोङो सात्र बिबानगिरि हिसाबै जों बेखौनो बुंनो लुबैदों दे जोंनि बर' आइजोफ्रा गोबां जायगायावनो भारतआवनो जोंनि आसामावल' नङा, बेंगालर हक दिल्ली हक गोबां दाब दाब थाहैनानै गुबुनाव फरायहैनानै साख्रि मावहैनानै गोबां बेफोरबायदि थैनानै थानाय, बुथार जानाय, सुइसाइड जानांनाय जों नुनो मोनदों। दा बेवहाय जोङो बेखौनो बुंनो सानदों दे दिनै बैया जि जाथाय जानानै थांदों सुस्मिता बसुमतारीनि जि गावनि जिउ जोबनाय, बेयो दिनै गोदान बाथ्रा नङा। बेखायनो जोङो सिन्था खालामदों दे जोंनि गारजेनफ्राबो बेफोरनि सायाव नोजोर बोनांगोन गाव गावनि गथ'फोरनि सायाव। दे दिनै गावनि गथ'आ बहाय थादों, मा फरायदों, सोरजों रिलेसनशिपआव दं आरो बियो माबायदि थासारियाव दं बेफोरखौ गियान होनांगौ, खबर लानांगौआ गारजेनफोरनिबो दायथ'। आरो बेजों लोगोसे जाय बेक्ति सात्रफोर दाब दाब जायगायाव थानानै फरायहैनाय बिथांमोनाबो सांग्रां जानांगोन, कनसियास जानांगोन आरो सैथो जानांगोन। दिनै बारे बारे दिनै ससियेल मिडियाफ्राव आगोलनिफ्रायनो निउसफ्राव नुनो थांदों दे सोरबा जोंनि बर' आइजोफ्रा सोरबा ओरैहाय मेनस्ट्रिम इण्डियाआवहाय नर्थ इण्डिया, साउथ इण्डियाआव हाबा जाहैनाया सोरबा बादिया दाउरि थाखा फैसा होनो हायियाव दिनै केरासिन लुनानैबो सावथार जानाय गोबां बेफोरबायदि रेकर्ड दं। आरो गोबां जोंनि बर' आइजोफ्रा बिराद गिदिर गिदिर जोंनि बर'नि गारजेनफ्रा हाबा होनानै दिनै गुबुन हारिजों हाबा हरनानै 6 मासनि उनाव, बोसोरनैनि उनाव, 10 बोसोरनि उनाव गथ' सासे सानै लानानै आरोबाव बिमा बिफानाव फैफिननायखौ जों नुनो मोनदों। दा बैफोरो जोंनि थाखाय मोनसे मोजां सिगनेल नङा। दिनै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन बे बर' हारिया गेरेमसा जानोब्ला जोङो बयबो सैथो जानांगोन आरो जों बयबो जाथिनि थाखाय डेडिकेट खालामनांगोन। नाथाय जों दिनै नुनो मोनदों गोबाङानो दुखु मोननो हागौ, खिन्थु सैथो खोथा बियो दे जोंनि बर' आइजोफ्रा मोजां मोजां न'खरनि मानसिफ्रानो गुबुनाव फरायहैदों, मोजां सोलोंथाइ लादों, गोरों गोरा जादों। नाथाय बिथांमोना बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि खोथा होनलांदोंमोन जे जाथि दानायाव कपारेसन, खौसेथि होलायनांगोन। आइजोफ्राबो दिनै गुबुनजोंसो ब्लक थांबाय नङा होमबा। दिनै जाथि जोंनि बर' हौवाफोर मोजां मोजां दं, बिसोरजों दिनै जुलि जानांगौमोन, नाथाय गारनानै थांबाय गुबुनजों। दिनै जाथिया दिनै मोजां बर' आइजोफोर थांनाय लोगो लोगो जोंहा खहा जाबाय। संख्यानिफ्राय लानानै सुबुंधोन हिउमेन रिसर्सआबो जोंहा खहा जाबाय। बेराफारसेथिं मा जाहैबाय दिनैनि समाव जोंनि बर' आइजोखौ सोरबा गुबुन हारिया गोसथोनाय, मोजां मोननाय, हाबा खालामनाया मानि थाखाय? बे दिनै जोंनि बर' आइजोफोरखौ मोजां मोननानै नङा, नाथाय जोंनि 6 सिडुल बादे BTC बादियावहाय दिनै हा हु बायनो थाखाय, हिन्जावनि नामै हा नामजारि खालामनो थाखाय आरो हिन्जावनि थ्रुयै बिजनेस एस्टाब्लाइस खालामनो थाखायसो बिथांमोना दिनै बर' आइजोफोरखौ मोजां मोनदों। दिनै नाय थांनाय समफ्रावहायनो गोबां जोंनि बर' आइजोफोर गुबुन हारिजों हाबा जानाय बिथांमोना जोंनि रिजार्भ सिट BTC आवहाय दिनै बिथांमोना इलेक्सन गेलेदों। बिथांमोना सोरबा गुबुन जाथिनि थुनलायनायाव ST रिजार्भेसनाव ST मानसिखाय बिथांमोनखौ इलेक्सन गेलेहोदों। बावैसो सम नाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे जोंनि BTC आव 40टा सिटआव 30टाया रिजार्भेसन ST फोरनि थाखाय, नाथाय 10टाया अलरेडि अपेन जेनेरेल, बेयाव गुबुन जाथिया गेलेनो मोनखायो। जोंनो गभर्नमेन्टआनो 11टाल' नांगौ आरोबाव ST निफ्राय। अब्ला बै ST जायगायाव गुबुन जाथिजों हाबा जानाय बर' हिन्जावफोरखौ इलेक्सन गेलेहोजोबोब्ला अब्ला गुबुन हारिया दिनै BTC नि चिफ जागोन। आरो गुबुन हारिया BTC नि चिफ जानाय लोगो लोगो जोंनि 6 सिडुलनि माखासे आयेनफोरखौ बिथांमोना फोजोबस्रांलांगोन। बे जाहैबाय इयुननि थाखाय जोंनि बर'नि हालोदफ्रा जोबोद खोमसि आरो जोबोद गिथावना। दा बेखौनो जों खावलायदों दे जोंनि बर' आइजोफ्राबो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव दिनै कनसियास जानांगोन। आरो आं बर' गारजेन, बर' जोंनि आइजोफोरनि बिमा बिफाफोरखौबो आं दिनै बुंगोन दे दिनैहाय जोंनि BTC खौ गोबाव सम सोमावसारनानै बर' हारिनि बेसेन गोसा दिनै मुंख्लंफोरनि जिउ बाउनायाव जों मोनदों। आरो BTC मोनखांनायनि उनाव जोंनि गेजेराव गोबां कलेज इउनिभारसिटि फैदों आरो बेयावहाय जोंनि गथ'फ्रा मोजां फरायनो मोनदों। दिनै BTC मोनखांनायनि उनावहाय जोंनि बर' मानसिफ्रा बिजनेस फालांगि खालामनो लोंदों।
दिनै कन्ट्राक्टर जादों, साख्रि मोनदों, मोजां दिनै न'खर दादों, सोरबा गारि बायदों, बिल्डिं लुदों, सोरबा मोजां बिजनेस एस्टाब्लिश खालामदों। नाथाय गावनि गथ'फोरखौ दिनै बिथांमोनहानो दिनै मोजां स्कुल कलेजाव फोरोंनानै, बाहेराव फोरोंनानै दिनै बै गथ'फ्रा दिनै न'आव सफैफिनाखै। दिनै सासेल' फिसाजो, दिनै बे सासेल' फिसाजोआ गुबुन हारिजों हाबा जादों। गिदिर हा दं, गोबां दं, न' दं, गोबां प्रपार्टि दं। नाथाय सोरबा शर्मा, सोरबा दास देखाजों, सोरबा माबाजों हाबा जायोब्ला बिनि गथ'आ निस्सय सोरबा शर्मा जागोन, सोरबा मण्डल जागोन, सोरबा आलि जागोन, सोरबा दास देखा जागोन।